बाथौ इनफो चेनेलनि जानानै इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरनाय जाबाय। आसा खालामो बे गोदान बोसोराव रावबो जेबो जायालासिनो मोजाङै मोजां बे गोदान बोसोरा बारलांथों होननानै लोंला जाला खालामनानै जाहाथे जेरावबो निदान खैफोद जायालासिनो बयनिबो दिना मोजां बारलांथों होननानै आफा इसोर बोराइ बाथौनाव बेखौनो आर'ज गाबनाय जाबाय। गुबुन जाथिखौथ' जोङो बेफोरबायदि बारा थैनाय खोनाया, जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला जोंनि बर' लाइमोन इयुथफोरखौसो जोङो बांसिन खोनायो बेफोरबायदि माने गारि एक्सिडेन्ट जानानै थैनाय, लोंनानै माने गोजान लामायाव थांनाय समाव हेलमेट गानालासिनो बबावबा जाब्रबथाय जानानै थैनाय, माने गुबुन मानसिफोरखौथ' खोनाया जोङो जोंनि बर'खौ बांसिन खोनायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि नोंथांमोना माने गोजान लामा हान्थिनाय समाव गारिखौ हेलमेट गैयालासिनो सालायनो नाङा आरो पुरा डिटेल्स लानानै नोंथांमोना गारिफोरखौ सालायबानो जाबाय। आरो थांनाय बोसोरफ्राव जिबायदि दुखु दाहा गैयाजासे मोजाङै मोजां संसार जालांदों, रायजो जालांदों, बे बोसोरावबो बेबायदिनो मोजाङै मोजां रायजो मोनजालांथों होननानै आङो बाथौ इनफो चेनेलनि जानानै आसा खालामहरनाय जाबाय। आरो मोनसे खोथा खोनानो मोन्दों आङो, जोंहा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां बाथौ कनफारेन्स, बे कनफारेन्सनि डेटआ एसे पाउस जाबाय होननानै खोनानो मोन्दों आङो। बे डेटखौ आङो मोनथिथ'वाखै, मोनथियोब्लानो आङो नोंथांमोननि सिगाङाव डेट थारिखखौ फोरमायनाय जागोन। बिदिब्ला बे इंराजि गोदान बोसोर दिनै 1 जानुवारि आङो दायो दंफैयो सोरगोफुरि होननाय मोनसे जायगायाव। ओमफ्राय नै दायो आङो दङ दाइमरा पिकनिक स्पट, बेयो जाहैबाय अरुणाचल। नोंथांमोनखौ बेखौनो आसा खालामो दि जाहाथे लोंला जाला जेराव मेराव गोजान लामा हान्थिनायफ्राव जेबो दुखु दाहा जेबो निदान खैफोद जायालाबानो न' फारसे मोजाङै मोजां सफैफिननो हाथों, बेखौनो आङो बाथौ इनफो चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामहरनाय जाबाय। बिदिब्ला दिनैनि गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोरनि नोंथांमोनजों सावरायलायनाय बे फिसा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां बे बोसोरा बारलांथों होननानै। बिदिब्ला भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै। बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों, जिउ गोलाव जाथों।